Hello guys, good morning. बयनिसिमबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायना थालायबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ आरोना जोंहा दिनै माइ मारा होसिगोन आरोना मेचिना फैखाबाय आरोना दा बेखौनो नोंसोरजों एसे शेयार खालामसै आरोना दा मोननैखौबो होजोबगोन आरोना माइआ आलदा आलदा आरोना बेनो बेलेग बेलेग होनांगौ जासिगोन आरोना ओमफ्राय दा बैयाव होगासिनो दं आदै मोनानाव होगासिनो दं आरोना दा बिसनाव होखांबा जोंनाव होसिगोन आरोना मारा होनायखौनो एसे शेयार खालामसै आरोना गासिबो भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदो ओमफ्राय लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक होलांदो कमेन्ट होलांनो दाबावदो चेनेलखौ सोरबाफोर गोदान हाबसनफैदोंब्ला आरोना बेक खालामफिनगोन सोरबाफोर हाबफैफिनोब्ला आरोना बिदिबा नायलांबाय आरोना नायलांबाय थानो जा हायो बेखौ शेयार खालामना नायलांबाय आरोना माखासे जोसा माइब्रा दंबावो आरोना रोगानांगौ जोसा माइब्रा रोगानांगौ दंबावो आरोना बेखौ मोसौजों होसिगोन आरोना मेचिनजों होला ओमफ्राय नैबे खाथिनि दङ आनाय बेखौबो मोसौजों होसिगोन आरोना बे दलायाव दंबावो ओमफ्राय बै गोजौआव जोसा माइब्रा दं आरोना बेखौ गासैबो मोसौजों होसिगोन आरोना दा बेखौ मेचिनजों होजोबसिगोन जोंना एसे रेजें जासिगोन आरोना खबसे मेचिनजों होनानै माइ बिदाङानो गैथारा नै जोंना एकदमबारे गुसुं गुसुंथार गाइखेर लाइफाव नांबाय आरोना आंनो दा बिसोरना फुदुंना होनांसिगोन आरोना थ' जोंहा दा होथ'वासै आरोना थारमाने बारा फुरा फैया आरोना ओमफ्राय दा जोंहाथ' जिगाबखौ ओरैसो गारहरनांगौना उल्था फैफिनगोन आरोना बेखायनो बेलासियावसो होनोसै आरोना बेलासियावहाय बारा एसे खम जायो आरोना बारनाया बेखायनो बेलासियाव होनोसै आरोना दा हरै होगासिनो आरोना बिसोरो बैथिंजाय नै बाव होगासिनो दं बिसोरो बेयाव होखांनानै जोंहा 3थासोफ्राव होनोसै आरोना जोंहा गैया बारानो जिराया दा बारा आरोना फुंनिफ्राय 12टा 1टासिम नायलांबाय आरोना गासिबो आं नोंसिनो माने शेयार खालामबाय थानो हरै हगारबाबो मैगं दंना जोंना मैगं बागाना खोबजोबगोन आरोना ओंखायनो ओरै नङाबानो जाया जोंना गारनाया ओमफ्राय ओरै मोनसे नायसै दा माबायदि जायो बारासो दाहाय माबायदि जायो आरोना बैग्रिया साजादां गोथाव लुबैनाङा दे मोनालायबाय आरोना दिनैनि खामानिया माइ होनाया मारा होनायानो बिथिं दामोलसे बिथिं दामोलसे दिनैनि भिडिअ बेखिनियासै होमबा नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनगोन बाय बाय